जायफोर इयुनाव कलेज इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसार एबा बिबुंगोरा जानो गोसो नाथाय माबोरै जानो हायो बेनि लामा एबा प्रसेसखौ मिन्थिया बे भिडिअआ बिथांमोननि थाखाय। खुलुमबाय, बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। जायफोर कलेज इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसार जानो गोसो आरो प्रफेसार जानायनि लामा, प्रसेस, क्वालिफिकेशन बायदिखौ मिन्थिखायो बिथांमोननिसिम आंनिफ्राय बेस्ट अफ लाक आरो गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। जायफोर मिथिया बिथांमोनखौ बे भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायनाय थाबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन माबोरै कलेज इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसार जानो हायो, मा क्वालिफिकेशन एबा सोलोंथाइ लानाय जानांगौ, सिलेक्शन प्रसेसफोरा मा बेफोरनि सोमोन्दै फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना बयबो मिथिखायो जानांगौ प्रफेसारा सोरखौ बुङो, प्रफेसारनि खामानिया मा एबा प्रफेसारफोरा मा मावो। लोगोफोर, जायफोर कलेज इउनिभार्सिटिनि फरायसाफोरखौ फोरोङो एबा सोलोंथाइ होयो एबा इन्सट्राक्शन होयो बिथांमोनखौनो प्रफेसार होननानै बुंनाय जायो। बेयो जोंनि सुबुं समाजाव मान सन्मान गोनां गोजौ थाखोनि मोनसे बिबान एबा साख्रि। बेयो जेरैबायदि गोजौ थाखोनि मान सन्मान गोनां बिबान एबा साख्रि, बेबायदिनो सासे प्रफेसार जानो थाखाय गोजौ सोलोंथाइ गोनां, गुन गोनां एबा डिग्री डिप्ल'मा लानाय जानांगौ। सासे प्रफेसारनि क्वालिफिकेशन एबा सोलोंथाइनि बाथ्रा बुङोब्ला कलेज इउनिभार्सिटिनि प्रफेसार जानो थाखाय सासे बिजाथिया मास्टार डिग्री एबा पोस्ट ग्रेजुएट एबा MA, MSc, MCom खालामनाय जानांगौ। नेशनेल एलिजिबिलिटि टेस्ट नेट एबा स्टेट लेभेल एलिजिबिलिटि टेस्ट स्लेट पास जानाय जानांगोन। नेटनि सोमोन्दै मिन्थियाब्ला डिस्क्रिप्शन बक्सआव भिडिअनि लिंक होनाय दङ, भिडिअखौ नायब्ला बुजिनो हागोन। PhD एबा डक्टर अफ फिल'सफि थायोब्ला साबसिन एबा गुबुन डिग्री डिप्ल'मा जेरै B.Ed, M.Ed थायोब्ला मोजां। कलेज इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसार जानो थाखाय मिनिमाम क्वालिफिकेशना मास्टार डिग्री एबा पोस्ट ग्रेजुएट पास जानाय जानांगोन। बेनि उनाव नेट एबा स्लेट पास जानाय जानांगोन। बेफोर क्वालिफिकेशना थायोब्ला एबा गोनां जानाय सोलोंथाइया थायोब्लानो कलेज इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसार जानो हायो। बेनि थाखाय जेब्ला बबेबा कलेज इउनिभार्सिटि, स्टेट गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एसिस्टेन्ट प्रफेसारनि थाखाय भेकेन्सि फोसावो अब्ला एप्लाइ खालामनांगोन एबा आर'जलाइ गथायनांगोन। बेनि उनाव कलेज इउनिभार्सिटि एबा सिलेक्शन बर्डआ लानाय रिटेन एग्जाम इन्टारभिउखौ पास खालामनांगोन। आथिखालाव फ्राय कलेज इउनिभार्सिटियावनो एसिस्टेन्ट प्रफेसारनि थाखाय रिटेन एग्जाम आरो इन्टारभिउ लानाय नुनो मोनो। खायसे कलेज इउनिभार्सिटिफोराव रिटेन एग्जाम लायालासिनो थोंजोङै इन्टारभिउ एबा भाइभा लानायबो नुनो मोनो। बेयो कलेज इउनिभार्सिटि एबा सिलेक्शन बर्डनि सायाव सोनारो। बेफोर जादों सिलेक्शन प्रसेस। थोंजोङै बुंनो थाङोब्ला एसिस्टेन्ट प्रफेसार जानो थाखाय मास्टार डिग्री एबा पोस्ट ग्रेजुएटखौ मोजां जौखोन्दो नम्बर लानानै पास जानाय जानांगौ। नेट एबा स्लेट पास जानाय जानांगौ। PhD, B.Ed एबा M.Ed थायोब्ला साबसिन। बेफोर थायोब्ला मोननायनि चान्सआ एसे बांसिन जायो। आरो कलेज इउनिभार्सिटि एबा सिलेक्शन बर्डआ एसिस्टेन्ट प्रफेसारनि थाखाय खुंनाय रिटेन एग्जाम, इन्टारभिउ बायदिखौ पास खालामनांगौ, अब्लानो एसिस्टेन्ट प्रफेसार जानो हायो। मोनसे बाथ्राखौ मिथिना लानाया गोनां, सासे फरायसा एबा बिजाथिया जाय आयदायाव पोस्ट ग्रेजुएट एबा मास्टार डिग्री खालामो बे आयदानिसो प्रफेसार जानो हायो। थामहिनबा सोरबा बिजाथिया बड'आव MA एबा मास्टार डिग्री खालामोब्ला बेयो बड' आयदानि प्रफेसार जानो हागोन। इक'नमिक्सआव मास्टार डिग्री एबा पोस्ट ग्रेजुएट खालामनायफ्रा इक'नमिक्सनि आरो इडुकेसनाव मास्टार डिग्री खालामनायफ्रा इडुकेसन बिफाननि, बेबायदिनो कमार्सनिफ्रा कमार्सआव, साइन्सनिफ्रा साइन्सआव जाय जि आयदायाव मास्टार डिग्री एबा पोस्ट ग्रेजुएट खालामो इयुनाव बे आयदानिनो एसिस्टेन्ट प्रफेसार जाहैनो हायो। आंनि सानैसो नायगिरि बिथांमोना आंखौ खावलायदोंमोन माबोरै कलेज इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसार जानो हायो बेनि सोमोन्दै भिडिअ लाबोनो थाखाय। आं आसा खालामो बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हाबाय।